दा दिनै UPPL सरकारा जेबो माने प्रमिस खालामनायफोरखौ मावफुङासै माने सोरबा न' मोनासै सोरबा आरो सोरनाबा साख्रि जायासै। नमस्कार, दिनै जोङो मानगोनां मनेस्वर सार जेनेरेल सेक्रेटारिनाव फैनानै जोङो BPF आव जइन जानाय जाबाय। मानोना जोङो जोंनि ससाइटियाव दा जेरै सोलिबाय दं जोङो बारा मोजां नुगासै, माने मोजां मोनासै, गोबावसै। ओमफ्राय दा जोंनाव गोबां खामानि जानांगौ दंमोन, बेफोरबो जायासै। बेनिखायनो जोङो सारजों लोगोसे खामानि मावफानानै जों गावनि बड' स्टुडेन्टसफोरखौ गासैखौबो गोजौ थाखोआव लांनो थाखाय खावलायनो नागिरदों। दा दिनै UPPL सरकारा जेबो माने प्रमिस खालामनायफोरखौ मावफुङासै माने सोरबा न' मोनासै सोरबा आरो सोरनाबा साख्रि जायासै, सोरनाबा साननाय हनायफ्रा बिलाइहैयासै। बेनि थाखाय जोङो गोबां स्टुडेन्टसफोर जोङो इयुथ मोनसे दानानै जों माने बेखौ लाखिनांगोन। सारमोनजों खामानि मावफानानै लोगोसे बेफोरबायदि जाहाथे बिदि नेक्स्ट टाइम जायैबायदि जोङो गावनि माने ससाइटिखौ मोजाङै लाखिनो थाखाय जों सारमोनजों लोगो नांनानै आरामसे जुजिनांगोन बेफोरनि थाखाय। मुसलपुर डिस्ट्रिक्ट हिसाबै मुसलपुर डिस्ट्रिक्ट BPF हिसाबै बिराद मोजांनि बाथ्रा। जों दिनै मनेस्वर सारनाव जोंनि BPF नि मानगोनां जेनेरेल सेक्रेटारि सारनि न'आव दिनै फंबाय बिथांमोना फैनानै BPF हानजायाव जगदान जाफैदों। दिनै बिथांमोननि जि साननाय बा बिथांमोना मानि थाखाय फैदों बेफोर खामानि सोंथिखौ लानानै फैनायनि थाखाय जों बिथांमोनखौ साबायखर बावहरगोन। मानो होनबा बिथांमोननि गोसोआव सोंलु फैदों जे UPPL गभर्नमेन्टआ जा प्रमिस होदोंमोन, जोंनो जि प्रतिश्रुति होदोंमोन, बिथांमोना बेखौ मावफुंनो हायाखै। बेफोरखौ लानानै बिथांमोना जोबोद दुखु मोनदों आरो बिथांमोना जोंनो फोरमायदों जे जि नलेज फेस्टिभेल, लिटारेसि फेस्टिभेल बा जायखिजाया जोंनि बड'लेण्ड महोत्सवआनो जा, बेफोरबायदि फेस्टिभेलखौल' खुङै दिनै UPPL आ जोंखौ मिसगाइड खालामनाय बायदि बिथांमोना मोनदों होननानै जोंनो बुंदों। लोगोसेनो बिथांमोना जि इयुथखौ इन्टारटेनमेन्टआव लाखिनानै जे खामानि मावबोबाय थादों, दिनै मोनफ्रोमबो बिथांमोननि खामानियानो इन्टारटेनमेन्टल'। बेफोरखौ लानानै जे इयुथफोरा जुदि मिसगाइड जानानै थायोबा बा उनाव बिथांमोना फिउचारखौ साननो बावलांगोन बा दिनै जातीयताबाद होननाय सानस्रि, जि जोंनियाव नेसनेलिज्म होननायनि मोनसे जोंनि सान्थौ, बे गोमालांगासिनो दङ जोंनि इयुथफोरनि गेजेराव। दिनै बेफोरखौ लानानै बिथांमोना जोंनो फोरमायबोदों, दुखु मोनदों आरो बिथांमोना जोंनो फोरमायबावदों जे बिथांमोना जि गावसोरनि लोगो इयुथ सानफोरखौ जोंजों लोगोसे इन्ट्रडिउस खालामफैगोन आरो इयुनाव जोंनि मुसलपुर डिस्ट्रिक्टजों लोगोसे जोंनि BTC आव जों खामानि मावगोन। जे जोंनि फरायसा माबाखौल' नङा, जों गासैबो बिथिङावनो जि डेभेलप खालामनांगौ बिथांमोना जोंजों लोगोसे थानानै मावफागोन होननानै बिथांमोना जोंनो दिनै फोरमायदों। बेनि थाखाय जोङो मुसलपुर डिस्ट्रिक्ट इयुथ जानानै बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावहरदों आरो जोंजों लोगोसे जों जायफोर स्टुडेन्टफोरा बा जोंनि इयुथ साफोरा जोंजों लोगोसे खामानि मावफानो गोसो जानानै दङ, बिथांमोनखौबो जों रिकुवेस्ट खालामगोन जे बिथांमोना जोंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन। आरो दिनै जोंनि BPF आ ओरैबायदि मोनसे प्लेटफर्म जेराव जायखिजाया स्टुडेन्टफोरानो बा इयुथफोरानो जा, जोंनि एजिं पार्सनानो जा, जायखौबो जों प्लेटफर्म होनानै खामानि मावगासिनो दङ। दिनै UPPL आव जों बुहुत नुदों बिथांमोना जोंनो प्लेटफर्म होआ। इयुथफोरनि जोंनि जाय साननि जा लोगोफोर दंमोन, बिथांमोनानो दिनै UPPL नि खामानि मावगासिनो दङ, नाथाय बिथांमोना जाबायदि प्लेटफर्म मोननांगौ बेखौ मोनाखै। बेनि थाखाय बिथांमोना दुखु मोननानै दङ, जों मिथिगौ। नाथाय आं गासैखौबो लोगोखौ वेलकाम खालामगोन जे दिनै BPF आ जोंनो खामानि मावनो स्कप होदों। लोगोसे बिथांमोना ओरैबायदि जोंखौ गाइड खालामो जे नों माबा मोनसे खामानिखौ रोङाखै बुंनानैल' बिथांमोना सलुसनखौ जोंनो दिहुननानै होयो। बेनि थाखाय जों बिराद गोजोननाय मोनदों। दिनै आं गावनो दिनै 1.5 बोसोर जाबाय BPF नि जानानै खामानि मावनाय। बेयाव आं ओरैबायदि गोजोननाय मोनदों जेराव सारमोना जोंखौ ओरैबायदि गाइड खालामो जे जों रोङि खामानिफोरखौ जोंनो बिथांमोना आसि दिन्थिनानै खोन्थिना होयो। बेनि थाखाय जों रोजा रोजा साबायखर बावहरो आरो बिथांमोनखौ आं दिनै फैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावबाय। बेखिनियानो गोजोन्थों।